थोंजों एबसु बिसायख'थियाव बाहागो लादों सासे एमपि देरहादों 10 जन एमएलए देरहादों बोसोरनैनि उनाव पिटिसि जादों होनबा जोंनि आखायाव एमपि थायोब्लासो बड'लेण्डनि जेंनाया स्ट्रं जागोन। बेनिखायनो नोंथांमोन जोंनो एमपि नांगौ, जों बिसायख'थियाव देरहानांगौ। बेनिखायसो दिनै जों बिसायख'थियाव बाहागो लादों। सुइस गेट खालामनो थाखाय नङा, लामा खोनो थाखाय नङा, जातिनि स्वार्थआव जों बिसायख'थियाव बाहागो लादों। गुबुन मोनसेया जाबाय जोङो 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो मोना होननानै बुंदों। जाय होबथानायनि आन्दोलनाव रायजो राजाफ्रा बाहागो लादों, टर्च लाइट रेलियाव बाहागो लादों, गुवाहाटी सनापुरनि रेलियाव बाहागो लादों, जिल्ला अफिसनि मोखांनि धरनायाव बाहागो लादों, महकुमानि दरखं मोखां खालामनाय आन्दोलनाव बाहागो लादों, आसाम बन्द होनायाव बाहागो लादों। 13 तारिख फेब्रुवारिसिमाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर', एनडिपिनि गाहाय नेतारि गोविंद बसुमतारी पार्लियामेन्ट हाउसनि 1 नम्बर गेट 2 नम्बर गेटआव गसंना थानानै खुलुम खुलुम एमपिफोरखौ खावलायदों। मानाव गेदेर नोंथा हाउस सिङाव हाबनानै 6टा जनगोष्ठीनो एसटि होनो नागिरनाय बिलखौ होबथा, जोंनि दैदेनगिरिफ्रा खुलुमनानै खावलायदों। बेलासियाव जों खौरां मोनबाय एसटि होनायनि बिला फैयाखै, बाजेट सेसना जोबबाय, जों खुसि जाथ'बाय, जों रंजाथ'बाय। सानथामनि उनाव बिजेपिनि प्रेसिडेन्ट अमित शाहया गुवाहाटीयाव फैनानै बुंबाय जों बिसायख'थियाव देरहाफिनगोन, नरेन्द्र मोदीया प्राइम मिनिस्टार जाफिनगोन आरो जनगोष्ठीया जोंनो भट हो, जोंखौ देरहाहो, सरकार दाहो, जोङो 6 मासनि गेजेराव आसामनि 6टा जनगोष्ठीनो एसटि होगोन। राहुल गान्धीया बुंबाय, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंबाय 6टा जनगोष्ठीनो एसटि होनाया फाइनाल, जों बेखौ होसिगोन। होनबा दिनै एसटि होनायनि दरजाया खुला जानानै दं। बेखौ सोर होबथागोन? बेखौ सोर होबथागोन? जों राजा लामायाव आन्दोलन खालामगोन, जों धरना होगोन, जों आसाम बन्द होगोन। बेजोंनो जाजोबनाय नङा। जोंनि केन्डिडेटआ देरहालांनायनि उनाव दिल्लीनि पार्लियामेन्टआव बेखौ होबथाथारनांगोन, होनबासो बे थांखिया जाफुंगोन। रायजो राजा नोंथांमोन, एसटि होनाया जायोबा मोनब्रै बाथ्रायाव गिलुबालु जा खहा दङ। 1 नम्बर सेंग्रा सिख्लाफोर फरायसाफोर खोनासं, साबधान जा, एडमिशन मोननाय नङा। डिपिएस दिल्ली पाब्लिक स्कुल एडमिशननि थाखाय 10% रिजार्भ खालामनानै दोनदों ट्राइबेल मानसिनो। डिपिएस दिल्ली पाब्लिक स्कुल, नवोदया सेंट्रल स्कुल, इन्जिनियार कलेज, मेडिकेल कलेज, कटन कलेज, इउनिभार्सिटी, गुबुन गुबुन इनस्टिट्यूशनफोराव 10% कोटायाव जोंनि एडमिशनखौ राजबंशिया ट्राइबेल जायोबा लागोन, आदिवासिया ट्राइबेल जायोबा लागोन, आहमा ट्राइबेल जायोबा लागोन। जों बहा एडमिशन मोनगोन? जों बहा 10% साख्रिनि रिजार्भ कोटा खालामनानै होदों ट्राइबेल मानसिफोरनो। बे साख्रिनि कोटाखौ आदिवासिया ट्राइबेल जायोबा, राजबंशिया ट्राइबेल जायोबा, आहम मरान मटका ट्राइबेल जायोबा 10% साख्रिनि कोटाखौ सेनानै लागोन। मनज स्वर्गियारि आईपीएस मोनदों ट्राइबेल कोटायाव, फोरमान ब्रह्मआ आईएएस मोनदों ट्राइबेल कोटायाव, तापस बसुमतारी आईपीएस मोनदों ट्राइबेल कोटायाव। गाबोन आदिवासी राजबंशिया ट्राइबेल जानाय लोगो लोगो मनज मोनबायदि साख्रि मोननाय नङा, तापस मोनबायदि साख्रि मोननाय नङा, फोरमान मोनबायदि साख्रि मोननाय नङा। होनबा इयुन जोलैनि सेंग्रा सिख्लाफोरनि फरायसाफोरनि अबस्थाया मा जागोन? बेनि उनाव क'क्राझार लकसभा सीट ट्राइबेल रिजार्भ, सोनाब क'क्राझार, सानजा क'क्राझार, सिडनी समष्टि, उदालगुरि समष्टि, पानेरी समष्टि, सापागुरि समष्टि, बरमा समष्टि, बियो एसटि रिजार्भ। गाबोन आदिवासिया ट्राइबेल जायोबा बेयाव इलेक्शन गेलेगोन, राजबंशिया ट्राइबेल जायोबा बेयाव इलेक्शन गेलेगोन। जों बहा एमएलए जानो, जों बहा एमपि जानो, जों बहा मन्त्रि जानो, चन्दना बहा मन्त्रि जानो? जुदि बे समष्टिया आदिवासी राजबंशिया एसटि जायोबा बिथांमोनाबो इलेक्शन गेलेगोन। होनबा जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि राजनीतिका मा जागोन? गुबुन मोनसेया एसटि आदार खालामनो नागिरदों, राजबंशिया जाम्बा नङा, आहमा जाम्बा नङा, आदिवासिया जाम्बा नङा। आदिवासिनि थाखाय 3 स्टेट दंखायो भारतआव, झारखंड, छत्तीसगढ़, उड़िष्या। आरो राजबंशिया 4 चिफ मिनिस्टार जाबाय आसामाव, आहमा 6 जन चिफ मिनिस्टार जाबाय आसामाव।
गासिबो अफिसारफ्रा हमजोब होनबा सुप्रिम कर्टआव केस खालामगोन भारत संबिधानाव एसटी आदार होननाय गैया जोंखौ एसटी प्लेन खालामनांगौ होनबा सुप्रिम कर्टआ गभर्नमेन्टखौ अर्डार हरनाय लोगो लोगो गभर्नमेन्टआ एसटी प्लेन खालामनानै होनो बाध्य जागोन होनबा बिटिसिनि 40टा समष्टिनि गेजेराव 30टा समष्टिया ट्राइबेल रिजार्भ 30टा समष्टियाव आदिवासी राजबंशिया इलेक्शन गेलेगोन होनबा बिटिसिनि सासना सोरनि आखायाव थांगोन बिटिसिनि सासना सोरनि आखायाव थांगोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन प्रमेला रानी ब्रह्मनो फन होबायबा हीरा सरनिया देरहाबायबा होनबा 6टा जनगोष्ठी एसटी होनाया 100% जाबाय जों होबथानांगौ तो बेनिखायनो जोंनि केन्डिडेट इउसि ब्रह्मखौ जों देरहासार खालामनांगोन बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय बयबो थियारि जायो बयबो खौसे जायो प्रमेला रानी ब्रह्मनि बाथ्रा बुंनि बिथाङा WPT मिनिस्टारमोन बिथाङा फरेस्ट मिनिस्टारमोन जोंहा पट्टा बिदों फरेस्ट एरियायाव हानि पट्टा बिदों नाथाय प्रमेला रानी ब्रह्मा फरेस्ट मिनिस्टार जानानै कसुगावनि लंसुङाव फरेस्टआव न' लुनानै थानायफोरखौ जिसिबि जों एरखुवाखै इभिक्सन खालामदोंना खालामाखै दिनै इभिक्सन खालामदों बाक्सा जिल्लानि सालबारि राबां बर' बाजाराव न' अर सावनानै होदों फरेस्ट रिजार्भआव न' लुनानै थानाय बर' मानसिफोरखौ सावनानै होदों इभिक्सन खालामदों गाबोन बांगाल जंगाला माने फरेस्ट मिनिस्टार जायोबा जों रिजार्भआव थानाय बर' मानसिफोरनि अबस्थाया मा जागोनबा जोंनि मानसियानो बिदि खालामोबा गुबुन मोनसे बिथाङा WPT मिनिस्टारमोन दाबो सन्दना WPT मिनिस्टारा बर' जालायनानैबो बेवहाय कलेज फरायनाय इउनिभार्सिटि फरायनाय हायार सेकेन्डारि फरायनाय जोंनि फंबायमोन बिनानावमोन दंफैयो स्कलारशिप मोनदों फुरा बन्द जाजोब्बाय जों मोनबोदोंमोन स्कलारशिप दिनै ट्राइबेल मिनिस्टारा बर' नाथाय स्कलारशिपआ कमप्लिट बन्द जाजोबनाय दं मानो होनो हायाखै तो बेनिखायनो जोङो प्रमेला रानी ब्रह्मनो फर होनायनि जुक्ति गैया फरेस्ट मिनिस्टार थानाय समाव खौरांगिरिफ्रा सोंदोंमोन प्रमेला रानी ब्रह्मखौ जे काजिरङानि गान्दा गावनायखौ नोंथाङा बोरै होबथागोन मा बुंनो नागिरदों गान्दा गावनायखौ बोरै होबथागोन फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बोरै बाहायगोन मा पलिसि बानायगोन हारसा रावजों बुंदोंमोन असमिया रावजों मा बुंनो नागिरदों नोंबो क्लियार नङा आंबो क्लियार नङा होनबा नोंथांमोन MP जाना थांनानै दिल्लीनि पार्लियामेन्टआव इंराजि रावजों स्पष्ट जागोन ना हिन्दी रावजों स्पष्ट जागोन ना असमियाजों स्पष्ट खालामनो रोङि मानसिया बेथन लानानै पार्लियामेन्ट हाउस सिङाव टेन्टनो थिनहरनायनि अनगा जेबो जानाय नङा नंगौना नङा बेथन लानानै टेन्टनो हरनायनि बाथ्रा नङा जाथिया जे देरसिन सोर सानदों प्रमेलाया सानाखै इउसि ब्रह्मआसो सानदों नोंथांमोन उरखावग्रा ब्रह्मआसो सानदों तो बेनिखायनो बेबायदि मानसिखौ दिल्लीयाव थिनहरनो हायोब्ला MP खालामनानै हरनो हायोबा बर' हारिया लाब दं बेनिखायनो नोंथांमोना बिथांखौ मदद खालामनांगौ दा BPFआ बेबायदि मिटिं खालामनो हायाखै दिनै बिजिनियाव सर्बानन्द सनवाल फैदों कलेज फिल्डआव मानसिया नै बिसिबांबो गैया बर' मानसियाथ' गैखाया बाङालिफोर मोनगौबा बिजनि टाउनावनो लादोंमोन CM सर्बानन्द सनवाला बाहागो लाफैदों नाथाय मानसियानो गैया नोंथांमोन दिनै मिटिं खालामनो हायाखै BPFआ नोंथांमोननि मिटिं खालामदों नामा दिनै खालामनो हायाखै दा मिटिं खालामनो हायाखैबाबो देवानिगिरिफ्रा प्राइमारिनि बिबानगिरिफ्रा चेयारमेनफोरा मनायाव फैसा लानानै न' गिदिंगोनो गावबुरानि न'आव गामिनि प्रेसिडेन्टनि न'आव आइजोफोरनि न'आव क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनि न'आव दा नोंथांमोना दिनैथ' बिराद आखाइ खब्बाय 2000नि नोट नुनाय लोगो जानाय नङालै नांगोलावसो होनसै सानबा मोजां जानाय नङा थ' बेनिखायनो साबधान जानांगौ नोंथांमोन आं मैया बाक्सायाव दंहैयोमोन बाक्सायाव खोनाबोदों बहाबा 2000 नोट होनाया बहाबा 500 नोट होनाया नखलनो फैसाया नखल जारला जागोन खिन्थु नखल फैसाबो रानफैनो हागौ राजखान्थि जेखौबो खालामनो हायो साबधान जानांगोन बेखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जोङो 200नि थाखाय भट होनो ना 500नि थाखाय भट होनो ना 2000नि थाखाय भट होनो ना जातिनि थाखाय भट होनो नोंथांमोना गोसो गोरबोखौ थिग खालामनानै लानांगोन दाना नोंथांमोन
आंथ' बर'फोरनि बाथ्राखौ बुंबाय बर'नि आफादफोरनि बाथ्राखौ बुंबाय दा बेजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो जोंखौ मदद खालामनो लैहोर लैहोर फैदों बदरुद्दिन आजमल AIUDP प्रेसिडेन्ट बिथाङा हेलिकप्टार लाना फैनानै दाख्लै धालिगाव मोनसे मिटिं खालामखांबाय मैया गसाइगाव खालामबाय 20 तारिखआव भबानिफ्राव खालामगोन मुस्लिम मानसिफ्रा दिनै UC ब्रह्मनो भट होनो लोब लोब ओंखारबोनानै दङ होनबा बर' मानसियानो दंखायोसै मुसलमाननि भट मोनदेरोबा जों जेनबावगोन होनबा जों जेनबावगोन होनबा जों जेनबावगोन ना दिनैहाय जोंनि देरहानाया स्पष्ट जानानै दं आदिबासिया फैदों नाथ जगिया फैदों आमसुआ फैदों नेपालिफोरा फैदों माने गार' राभाफोरा फैदों गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन आफादफोरजों दिनै सावरायनानै एग्रिमेन्ट खालामदों जे एबार नोंथांमोना जोंनि केन्डिडेट उर्खाव ब्रह्मनो भट हो बिथांमोना मानिदों थ' बेनिखायनो गुबुन हारिफ्राबो दिनै सानफा सानफा UPP आव जयेन